गोजौआव ए गोजौ मानसिलाय नोङो लांफै लांफै आंखौ लांफै नों सना वेलकाम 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 गुड इभिनिं लाइक कमेन्ट खालामलांदो फैदो बयखौबो हाब मा रावबो गैयालै उन्दुजोबखो नामा खि ए मा जागोनलै बेबायदिबा रावबो फैयाखै माथो दाबो सेसखा मा खालामलादोंब्रा सालथेमोन मा खालामदों सालथेमोन कमेन्ट खालामदो दे कमेन्ट आच्छा वेलकाम ब्रादार हायेनसा दं ओरैनो आच्छा दे बयबो फैदो कमेन्ट खालामलायदो एकदम बोथोरफ्रा माबायदि गरम ना थान्दा माथो सोरबा एकदम गावनो बोरैबा गोदोनायाव आलायलाबायना थैलाबायनाय खोनाथारबायलै बर' फिसाफोरखौलाय बोरै जागोन बेबायदिबालाय दे कमेन्ट खालामलाबायदो आंहा भिडिअ बानायनो टाइमखौनो मोना ओरैबायदि खामानि बिजि थाथारोना भिडिअ बानायनो टाइमखौनो मोना मा खालामदों मा खालामबाय दङलै मा ओंख्रि जादलाखो दे खोन्थादोलाय ओमफ्राय मानसिफ्रा मा सानोब्रा गावनि माबा एकदम निउसावहाय ओरैबायदि नुगासिनो भिडिअफ्राव ससियेल मिडियाआवहाय गावनि बेसेन गोसा जिउखौनो थाबथाखोना माखिसै गावनि बेसेन गोसा जिउखौ बायनानै मोनै जिउखौनो ओरैबायदि माने बेसेन गैयि बायदि खालामथारनायखौ जों नुनो मोनो आरोखि मा जागोन बिनि दुखुखौ बिनि खस्थ'खौ ना गाबनाय मोदैखौ बिमा बिफानि गाबनाय दुखुखौ सोर नुखो बिमा बिफाया मा मिजिं दंमोन हो गावनि फिसाखौ एथ' मोजां फोरोंदोंमोन नाथाय रुम भारा लाना थानायावनो निउसाव मिन्थिनाय बायदिब्ला आरोना रुमाव भारा लाना थानायावनो ओरैबायदि माने गावनि जिउखौ फोजोबना लाबायनो सासे बर' सिख्लाया मा जागोन बेबायदिबालाय एकदम बिमा बिफायाबा मा मिजिं दंमोन जोंनि माखासे लाइमोन जोहोलाव सिख्ला बा जोहोलावफोर नङा होमबा बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ बुजिया सोरबा बायदिया मोजां मोनलायनायाव मोनाब्ला गावनि जिउखौ फोजोबना लायो सोरबा बायदिया जानाय लोंनायजों गावनि बेसेन गोसा जिउखौ दाम गैयि बायदि बेसेन गोसा नङै बायदि खालामना लायो थफिराम बसुमतारी ओइ ब्र हेल' ब्रादार हाइन्सा राइट थफिराम बसुमतारी डान अके लाइक डान दे लाइक खालामनाबो होदो हाइन्सा थासिजों दाउमोन आच्छा थास'जों दाउमोनलै आच्छा थिगानो बरिया थास'जों दाउ खम गोथाव जाबाय बियो ज्रोमनो ने अखा हानायजों जाबजों नार्जारि हेल' वेलकाम ब्रादार वेलकाम आं ओंखाम जाखांनानै दसे लाइभ फैदों आरोखि भिडिअ बानायनोबो सम मोना ओरैबायदि बिजियाव दङ औ न' प्रडाक्सन 30.5K साबसक्राइबार्स बहा थायो आदा आं बेंगालरावसो दं
बेंगालराव दाहोना थाफैदों आङो। हायेनसा औ एकदम मा होनबावगोन बिमा बिफानि सायाव फरायनो मोनदों खमसे खम मोजां फराय मोजाङै ना इडुकेसन ला साख्रि बाख्रि होसोनानै बिमा बिफानि साननाय थांखिफोरखौ जाफुंहो। बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ' खालामनानै फेदेरबाय फोलावबाय नाथाय बेबा मा जाहोननि थाखाय रुम भारा थाग्रा खथायाव थानानै गावनि जिउखौ सेथेब। बिराद दुखु मोनदों आं बे भिडिअ'खौ नुनानै। आं भिडिअ' लाबोगोन र' गाबोनफोर नङा होमबा एनडि आदसा एनडि प्रडाक्सन 30.K साबसक्राइबार आरो मा आरो बेसे दरमाहा आदसा मा मावो आरो बे दरमाया बेसेबां खोन्था हरनो हागोन नामा? सेलारिया बेसे मोनो आदा खोथा हरदो। सेलरि आं मा होननानै खोन्थागोनलै। आङो फुल डिउटि मावोब्ला माने मास मोनसेयाव खनसेबो सुथि लायालासेनो डाइरेक्ट फुल डिउटि मावोबा सानसेबो सुथि माने कन्टिनिउ मास मोनसेखौ डिउटि मावोबा 35,000 फैयो। ओमफ्राय बबेबा दिनावहाय मानसिनि देहा दा मालाबा बानाय फैयो मालाबा लोमजानाय माबा बायदिसिना रोखोम मानसिनि देहा नालाय सानफ्रामबोथ' मोजां थाया। नैबेफोरबायदियाव एसे डाउन जाबोयो आरो दरमाया टटेल ओमफ्राय बबेबा मासखौलाय फुल मावो 35 एसे प्लास फैयो आरोखि बेफोरबायदि। हायेनसा नङालै फादार गैला जोंना आदसा नङालै फादार गैया जोंना अके बिराद दुखुनांथाव ब्रादार। अब्लाबो गोजोननाय थाबाय। बेसे हावर्स खामानि जायो होमबा? खामानिया 9-10 घन्टासो जायोलै हटेलसो नालाय। संनाय खावनाय ओरैबायदि बिजि जायो। दायो नै 8थानिफ्राय 9थासिम घन्टा मोनसे दंबावो। गाबोन फुंनि थाखाय आइटेम रेडि खालामना गालांनांगौ आरोखि। मालाबा खामानि मावनायावनो लाइभ होना होयो आं दसे गोबावजों खनसे। बेफोरबायदि आरो लाइक खालामलांदो ब्रादार मोन ना लाइकआनो जिर'सो जानानै दं आंनाव। सेसखा मा जागोनलै मानसिफ्रा गावनि जिउखौ संसार जानो गोसो दं हो आंबो थांनानै थागौमोन होनलायनानै गोबां गाबगुं सुगुं गाबनाय मानाय बायदिसिनाखौ जोङो नुनो मोनो। बेमारि जानाय बा बेमार जानाय सोरबा न'खराव जों गोबां भिडिअ'फ्राव नुबायथ' नङा होमबा मा होनो आंबो थांनानै थानो गोसो आंबो संसार जानो गोसो होननानै जोङो गोबां मानसिफोरखौ गाबनायखौ नुयो भिडिअ'फोराव। ओमफ्राय सोरबा बायदि जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मा खालामो माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लायो। जिउ फोजोबना लानायनि सिगां मानो सानाखै गावनि बिमा बिफाया मा थांखि दंमोन मा मिजिं दंमोन नङा होमबा हो एसे बुजिनांगौब्रा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला जोहोलावफोर बिमा बिफानि साननाय मिजिंखौबो हायाब्लाबो जाफुंहोनो नाजा नङा होमबा। थोद सेस खालाय आं बिराद दुखु मोनगारदोंलै बे मैयासो जादों नामा बे जाथाया मैयानिफ्राय नुगासिनो आरोना सासे आइजोआ सिख्लाया गावनि रुमाव भारा थाग्रा रुमावनो गावनि जिउखौ बाय फोजोबना लानाया आलायनानै आरोना ओरैबायदि दुखु नांथाव मानसिनि मेलेमा मानो थौले गोसोखौ मानो हमथानो हाया गोसोखौ हमथानो हानांगौ बयनावबो हाजार माहाजोनानो जा हाजार खरर थाखा गोनाङानो जा बयनावबो मानसिनाव मोनसे नङा मोनसे प्रब्लेम बा मोनसे नङा मोनसे एकदम थाखायो। दा बेफोरखौ जोङो सौसिलांनो नाजानांगौ नङा होमबा सौसिलांब्लासो जोङो साक्सेस जागोन। दा बेफोरखौ जोङो सौसियालासिनो बबेबा सिङाव नांथानानै दलद थाबाय थाबालाय बहा साक्सेस जानोलै ओरैबायदि दुखु मोनदों आं एनडि प्रडाक्सन मोजाङानो माथो अब्ला खामानिया आदा देद
रेस्ट मोननो नागिरालै बिराद माबा गाजर माला फैगोन ब्रादार न'आवथ' नायनोरै एकदम थांखि दं थांखि ब्रादार मा जायो बुंनो हाया लाइफआव एकदम बेसेथो मालायनि आन्दाराव खामानि मावना जाबावनो नङा होमबा बेखायनो कन्टिनिउ मावनानैहाय एसे माबा मोनसे साक्सेस जानाय बेफोरबायदि सानदों नायनो र' बुंनो हाया माला मा जागोन टारगेटआथ' डिसेम्बराव थांनांगौमोन फैगोन डिसेम्बर आरोना फैबाय बे बोसोरनि होनसिगोन नामा हा गाजर हा बायनायाव न' गोदान लुथ'वाखै नामा ब्रादार गाजर हा गोदान बायनायाव न'खौहाय आङो बेनोथ' थांखि दं आंहा न' लुनायनि थांखि दं ओरैबायदि बे हा गोदान बायनायाव न' लुनो सानदों आङो दा बिनि थाखायनो एकदम थाखा फैसाफ्राबो रावनिफ्रायबो बिदा फंबाय बा बिमा बिफानिफ्रायथ' जोङो मोना नालाय गावनो गाव खस्थ' खालामना गावनि माने थैखौ गोलोमदै खालामनानै मावाब्लालाय जोंनो सोर होनो नङा होमबा सोरबा सरखारनिफ्राय फ्रियाव न' गंसे मोननायबासोमोन दा बेफोरबायदिबोथ' गैयाना ओंखायनो एकदम खस्थ' खालामनानै एकदम न' लुनो नागिरदां बै हायाव आरो बे साक्सेस जाबासो न'थिंनि लामा लालांसिगोन आं लासै स्रोदनो पिक्सारा थाबथागोदोंलै भिडिअ'आ बे हाखौ बिराद खस्थ'यैसो लादों आं आयु अयथासार खस्थ'यैसो लाबायलां बे हाखौ औ गाजर एसे मिथिखादों ब्रादार थांखि दं होननायावनो न' लुगोन सानखादों औ एकदम नै बे मासनि गाबोन समबार मंगलबारनिफ्राय एसे जागायहां खालामनो नागिरदां बेफोरबायदि आरोखि औ आदानि मिनिनायखौ थाख्लायजों मिलायनाय मोनदों आं थाख्लायजों लोगो हमलायहैगोन र' एबार न'आव थांबा थाख्लाय सारजों जोंनावबो हायाखैलै ब्रादार लुगासिनो दासो औ आच्छा खिफेदाब ब्रादार एकदम लागाव गोसो हो नङा होमबा लाइफआव साक्सेस जानो थाखाय गोसो होनांगौ जोंनाबो नै नोगोद लोगोफोर दङ बिराद खस्थ' मावो बेस्राफोर सोरबा बायदिया बिराद गैयाबाबो 6-7 लाखनि न' लुगासिनो जोंनि पार्टनारफ्राबो लोगोफ्रा देन्जार खाथ्रा सिमां मानसिफोरनि सिमाङा आंनि सिमाङा एफा गिदिरद्राय नंद्रायालै बाला फिसासो आरोखि नै जोंना नैबे बस दङ सासे फैलाय नैबे बस मैदेर होनो अजा दाब्लिबो होनो टाइटेलखौ देन्जार दे एसे बडिखौ देखायलाय ओरै खालामलाय अजा दाब्ले देन्जार मोदोमानो अयथासार गोरा बेना गाजर जोंनाबो औ दे जोंनाबो बिदिनो थांबाय ब्रादार अके थिगानो ओइ फावल मा सानबाय थादों नोंलाय बिबारि नार्जारि ब्लग मा दाम मिनि खुसि माबाबो रायजो राजाफोरजों रायज्लायनानै मिनिदां एसे नोंबो कमेन्ट हरदो नानि नोंजोंबो मिनिनोसै दसे गोबावजों भिडिअबो बानायनो हायाखै दा सम मोनाखै टाइमफ्रानो मिलाया खामानि मावनायजों जाबजों बेखायनो दसे लाइभ फैस्राबाय आरोखि दिनैहाय दसेनो बिबारि नार्जारि डिउटियाव नामा औ डिउटियावनो दं ब्रेक जाथ'दों डिउटियाव गैथ'वा दा बाहेरायावसो दं मिनिनायखौ एसे आलादा मोनखायो आं
नोंनिखौ ब्रादार बरिया नुयो औ देन्जार आदा थाख्लायजों एबार न'आव थांबा भिडिअ बानायहैगोन आं एकदम खिगुलायनाय मिनिनाय एकदम कन्टेक्टफ्राथ' दंजोबखायो नालाय जोंहा राहा ब्लग हाय गाइस हेल' एभ्रिवान एकदम देन्जार मिनि ग्लुंलायनाय भिडिअ बानायना लाहैगोन आरोखि आदा थाख्लायनाव थांनानै साज्रां मिनिनाय नामा आदा मा साज्रां मिनिलाबायनोब्रा टिना बर' हेल' आदा वेलकाम हाय गाजर बाजैजों रायलायाखै नामा न'आव हाब रायलायनायखौथ' बाद हो रायलायबाय थाखायो औ सन्जय भाई हाय ब्र' हेल' वेलकाम बिबारि टिना हाय हेल' राहा ब्लग आंखौबो सापर्ट खालामदो अननानै बयबो आंनि फल'वार्सफोर दे गावजोंबो माने सापर्ट खालामलायदो आङो मा होनो ब्लु होनो रोङादोलै बारा आं लाइट बिदि एलबि ना मा होनो बिदि बारा फैया आङो ओंखायनो बारा रोङा आरोखि राहा ब्लगखौबो होदो दे बयबो सापर्ट होदो टिना बर' हिन्जाव गारना इमान गोजानाव मारै थानो सुखुयो आदा उपाय नट नानि उपाय नट नामा होमबा सोर जाहोगोन हिनजावखौ लाबाय जोङो बुजिया सोमजिया जोंखौथ' गोदो रावबो बादा होआखै रावबो जेबो बुंथाराखैलै रावबो फोरोंथाराखैलै सोरबाफोर फोरोंग्रा थानायमोनब्ला सोरबाफोर जोंखौहाय हो बेफोरबायदिनो माबा मोनसे मोजां गियान सोना होग्रा दंमोनबा दिनै जों बे लामायाव गाब्र'आमोनब्रा दायो जोङो मानसिफोरखौ गियान सोयो खिन्थु बैसोर बायदि मानसिया खोनासङा जों माबायदि मोनबोदों खस्थ'खौ जोंखौ गियान होग्रा थानायमोनबा जों बे लामायाव दायो गाब्र'आमोन हाबा जाखांनानै दलद न'आवसो थाबाय थागौमोन साला जोंखौ गोदो मा बुङोमोन मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा लादोलै मालाय लाजोबथारबाय होनोमोन बैदि बुंग्रा मानसिफ्रा दिनैनि दिनाव जोंखौ जाहोदों जानो जाहोआखैना बेखायनो मालायनि गोदै रावाव रावबो दा गोजाव सेस जाखागोन लादोलै होनग्राया जाहोआ टिना बर' मोनाबाय ना आदा औ मोनाबाय बिबारि गिनांगौहाय आदा आजिखालि सोरजोंब्ला ब्लड जाब्ला आदा कन्टेन्ट सोर लाबोगोन दे आदा कन्टेन्ट थोद दाबायदियाव खारनांगौ आदा हाब नमस्कारलै आङो बिन्दाससो थास्रागोन दाबायदियाव खारनांगौब्ला हाब आं ना कन्टेन्ट लाबोगोन ना बले जेबो लाबोआ आं सिरि थाबाय थागोन आं बिन्दास सासे दंखायोना फिसाला सासे दंखायो फिसाला सासेजों एकदम बिन्दास थाबाय थागोन आं टेनसन गैयै दा बिदियाव बेफोरबायदि जानांगौ आरोखि आरो बेबायदि जाफ्रामनानै जै फैदों नमस्कारलै नो एन्ट्रि एक्स आरो ओरै गोजा एक्स आरोखि नानि नोमबाजैया लाइभआव दंबो थानोबो हागौ गेरेन्टि गैया बारा बुंजाया नों जावसिजोबगोन आंखौ आंबा मा होनखो औ टिना बर' आंबा मानोबासो हाबा जाफ्लांखो सानो दाना आदा औ माने गावनि आथिङाव गसंग्रोनो हानांगौ आरोना
गावनि आथिङाव गसंग्रोनो हायोब्ला जेबो नङा जानो हायो जिथुनाखि जोंहा नै देग्लाय बोसोराव आलफ्रेडमोन नङा होमबा बिसोर आथिङाव गसंखानाय टेनसन गैया बैसोरबायदि समाव जानांगौ आरो गावनि आथिङाव गसंनानै ओमफ्राय जोंहा ओरैजाय मा होनोमोनलाय सासे राइडार ओमफ्राय नामखौ लाथ'ला आं बिसोरबो जाबायना बिसोरथ' मालाय गावनि आथिङाव गसंनो हाखायो बिथांमोनहाबो हाबा जाबाय नङा होमबा दा आरो गोबां जों हाबा जानायखौ नुगासिनो सर्ट फिल्म गाग्राफोरखौबो हाबा जानायखौ नुदों जोङो नङा होमबा मालाय गावसिनि आथिङाव गसंनो हाखानाय होमबासो हाबा जादों जोंथ' गावनि आथिङाव गसंनो हायाखैमोन बै समावनो जादों नङा होमबा दाबायदियाव बिदि जाबायब्ला मेगन मुथिलायनाय गाबगोन बे ना आदा नों मानो गाबनोब्रा आं ओरैबायदि माने सानो जाय मानसिफ्रा गावनि हिन्जावखौ गारनानै खारो जाय मानसिया गावनि हौवाखौ गारनानै खारो बै मानसिया गावनि सासे हौवाजोंनो मोजां संसार जानो हायाब्ला गावनि सासे हिन्जावजोंनो गोजोन संसार जानो हायाबा बै गुबुनजों खारलांनानै बै गुबुनखौ लाना खारनानै मा गोजोन संसार जाहैनो आरो आंजों बा नोंजों गोजोन संसार जानो हायाखैब्ला खारनायाबो मोजां आंनि साननायाव नै बिदिसो बारा टेनसन लायालै आं खम जारला ब्रादार गाजर ओइ सेसखा जेराव आंजों गोजोननायानो गैयाब्ला आंजोंलाय बोरै संसार जानो जेराव नोंजों गोजोननायानो गैयाब्ला संसारखौ बोरै जानो गोजोननाय हौवा हिन्जावनि गेजेराव फोथायलायनाय गोरोबलायनाय थानांगोन अब्लासो जागोन आरोखि बे संसारा नङाब्ला मालाब्लाबो संसार जायालै बेयो डाइरेक्टखा आरोखि हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनाय गैयाब्ला फोथायलायनाय गैयाब्ला अनलायलायनाय गैयाब्ला बे न'खरा माला आंखावनो सामब्राम गुफुर बाथोन सामब्राम गुफुर बाथोनसोखा बियो सामब्राम गुफुरजों बानलुजों बिबारि नार्जारि एदावला हां आदा बाजैया नुबाय बायोबा दाय जागोन नायखायो स्रि थाबाय थायो नायो आरो फोथायलायनाय थानांगौलै फोथायलायनाय गैयाबा जाया गोदो बिमा बिफाया लेखा फरायनो थिनबा खान्थाल बिफाङाव गाखोना थाग्रामोन दां ब्रादाराबो आं गाखोफेरामोन आं खान्थाल बिफांनो अबावबा एकदम सेलथायलाबायना गिदिंलाबायग्रा मानसि नङामोन एकदम स्कुल थांनोबाथाय थांग्राखामोन थिउ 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 थिउनो बिराद फरायग्रानो गोसोखामोन आङो ओमफ्राय मा जाहैदों आंहाबो मोनसे दङ स्कुल गारनायनि बिराद मोजां फरायखायोमोन आङो एकदम हेभिखामोन आरोखि मास्टारफ्रानो आंखौहाय एगजाम समाव गावसोर थाग्रा टेबोला नैबावसो लिरहोयोमोन आंखौ एगजामखौ बेलेगखौ फोरोङो बेलेगखौ लिरहोयो माने बेलेगनो खोन्थाना होयो होननानैहाय गावसिनि टेबोलाव लांनानैसो लिरहोयोमोन आंखौ एम इ स्कुलावबो माबायावबो एल पियावबो एल पि एम इ स्कुलावबो गोदो क्लास 5 बा जोंना माबायाव मोनोमोन ना गोदो एम इ आव एबारसो माबायावनो एल पि आवनो दङ क्लास 5 बा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय आंनि काहानिया बड'लेण्ड आर्मि नै बेसो आंनिया बड'लेण्ड आर्मियावसो आंनि स्कुलखौ जादों माने गारनाय जादों आरोखि बड'लेण्ड आर्मिया ओरैबायदि मोजां मोनोमोन आं बड'लेण्ड आर्मिखौ बा गोसो गोरबो जिउजों मोजां मोनखायोमोन आं बड'लेण्ड आर्मि सोमखोर बर' हेलौ आदा मा खबर मोजां ब्रादार नोंसोरजों रायज्लायनो होननानैनो दिनै लाइभ फैदोंलै लाइक खालामदो लाइक एकदम लाइक कमेन्ट खालामलाबायदो जिफोर होजोबखा आरोखि बेफोरबायदि माइकेल
BTY बहा दं दा आदा? आं बेंगालराव दं। बेंगालरनि साहा औवा बागान सेराव। सोमखोर बर' अके आदा जागोन। एकदम जिफोर जोबखानांगौ आरोखि। गाजर नोंबो हाबदोंमोन नामा ब्रादार बड'लेण्ड आर्मियाव? बाब देन्जारसोमोन जोङो। दा बिनि थाखायसो आंनि फरायनाया सुंथाबथ' होनोना बर'आव, माने जोबथ'नाय आरोखि सुंथाबथ' जाहैदों आरोखि। दे आदा एसे मोसास्रादो गोबावनि उनाव दिनैसो नुबाय दा आं। होद मिउजिक गैया मा गैया बोरै मोसानांगौ आंलाय। जोंना मोसानाया आइया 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 होनोना नैबे मेथाइखौसो बिराद हिट मोनो जों मोसानो। दानि लाभ स्ट'रि बायदिसिनाफोरखौ जों मोसानो रोङालै। आइया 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 होनलायनाय मेथाइआ मा जाखो बे खापसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया होनलायनाया। लंपेन्टखौ फारसे बोखोलायबावोमोन जोङो। फारसेखौ गाहायाव हगारनाय ओमफ्राय फारसेखौ लंपेन्टखौ बोखोनाय आरोखि आथिङाव होसिगोन। जाबा दा जा माने गोजां गानांगौल' आरोखि जोंना बिदिसोमोन मोसानाया। औ खानि BTY बहा मोसा आदा बबाबो मोसा जायोथ' आरोलै। आदाखौ दिनै लाइभ होनायाव टिम हिर' नुदों। आदसा दे थेंकिउ एकदम बरायबाय गोसो गोरबोजों। बिबारि आदा दा बायदियाव मोसाना देखायनो हाब्ला गोलाव जाना खुलुमगोन आं। गामियाव एसे माबा लाहैग्रोनांगोन एक्सारसाइस खालामहैग्रोनांगोन मोसानायनि। नोंबो खनना मोसा। गामियाव एक्सारसाइस लाहैग्रोगोन र' आं। गान्द'ला राजाखौ दे आदा हैद गान्द'ला राजा मोसानानै रायजानो मानसिफोरजों। ओरै मा जोंहा जन खारजि ब्रादारा दाखालि गान्दौला राजा जाजोब्बाय होननानै माबा पस्ट होनायखौ नुवाखै फेसबुकआव? होसोहरजांलै सयथिबो हे भगबान। जेबि बर' हेलौ आदा निउ भिवार अके वेलकाम गोसो गोरबोनिफ्राय वेलकाम ब्रादार। जिबि बार' गाजर बर'फोर साबैसे दं नोंजों ब्रादार? बर'फ्रा जोंना साबैसे दंलै बेयाव? 30 जनसोल'। 30 जनसो दङ जाहैदों जोंना बर'फ्रा। लाभलि कार्टन अफिसियेल फार्स्ट टाइम ना दिनै नुदों आं ब्रादार अबेनि नों? औ ब्रादार लाभलि कार्टन अफिसियेल एकदम वेलकाम गोसो गोरबोनिफ्राय गिबिसिन बरायग्रोबाय नोंथांखौहाय। बिनि उनावहाय आंनि एड्रेसा जाहैबाय सनितपुर। एकदम सनितपुर दिखियाजुलिनि आङो। आंबो लाइभखौहाय बारा फैबाय थाखाया गोबावजोंसो खनसे फैखायो फैनायालाय। बेफोरबायदि आरो गाजर बुरजायानो दं माथो। औ एकदम बुरजा दङ। 30 जनसो दङ जाहैदों। आं बारा सानलाय लाङालै खामानियावनो बेस्थ' थाबाय थायो। रुमानो जोंना मोनथाम गैयाब्लाबो मोनसे रुमाव मोनब्रै रुम दङ खथा। मोनब्रै खथा दं ओमफ्राय मोनथाम रुम दङ गिदिर। मोनसे रुमाव खथा माने उन्दुग्राया रुमा मोनब्रै दंखायो आरोखि मोनसे रुमावनो। ओमफ्राय मोनथाम रुम फुल जाखायो। औ आदसा गाजर मेहेरमोननि गामि खाथि जायो नामा ब्रादार? नांजाबनायलै नाम लालायनांगौ गैया एकदम नांजाबनाय। गामिया नांजाबनाय। औलै लाभलि
आर्मि बायदिसो नुलाय लांबायलां हालुवासोलै ब्रादार आर्मि नङा हालुवासो जोङो आर्मि नङा एकदम प्राइभेट जबसो मावलाबायनानै दङ गभर्नमेन्ट जब गैजाया जोंहा लाइफआवहाय गभर्नमेन्ट जब होननाय गैला आरोखि जोंनावहाय अनसुलि बसुमतारी वेलकाम हाय आदा हेलौ बिनानाव टाइटेला माबे नामाथ' अनसुलि जाखाबाय नालाय हिनजावसा थांखाबाय इन्डिया आर इउ रमान कैथलिक येस इन्डिया जुजियासै जुजियासै ओहो आंहा एकदम टारगेट गैखाया गभर्नमेन्ट जब टारगेट गैखाया आंना बर'नि बड'लेण्ड आर्मियावसोखामोन डाइरेक्ट थगायलानो गैया गभर्नमेन्ट जबनो एकदम इसोरनि जेबो माबा गैया आंनाव टारगेट गैस्राखाया उन्दैनिफ्रायनो बड'लेण्ड आर्मिल'सोखामोन आंना टारगेटानो बेनि अनगायै जेबो गैया बडि फिंगार बडि फिंगार दंसाबोमोन दङ एकदम डेन्जार दङमोन दाबो दङ खोन्थाथ'ला आं देनां खोन्थानोसै दङ बाब डेन्जारसोमोन इन्डिया वेस्ट नागा ट्राइब आर इउ इन्डिया बर'ना मा जाखो आं इन्डिया बर'ना मा जाखो आंनि माबा नङा नागा नङा बर'सो बर' ट्राइब बड' ट्राइब होनो आरोखि नङा होमबा एस फ्लप आदाया एबा जादोंना जायाखै आदाया हाबा जादोंना जायाखै एबासो होनदों नालाय आंथ' हाबा जानायसोलै ब्रादार फिसाला सासे दं आंहा सामथिं क्लास 2 माबा बैसोआ 12 बोसोर जाबाय आंनि फिसालाया आदाया हिनजाव लाबायना लायाखै एखे नङा होमबा हाबा जायाखैबा बोरैथो फिसाला थाबावनो नै बिदि आरोखि हाबा जाबाय फिसाला दं सासे India I am from Karnataka state I can only English and Kannada my brother language what is your language my language Bodo brother my language is Bodo I am from Assam अनसुला बसुमतारी आदाखौ आर्मि जानो समायखायोमोन आदा एकदम बड'लेण्ड आर्मि डेन्जारखामोन थेंक इउ अनसुलि बसुमतारी आदाया मा मावगासिनो दा आङो प्राइभेट जब मोनसे फिसा मावनानै दङलै ब्रादार रायजोखौ सिबिनाय माने रायजोखौ खुलुमनाय बर'आव बिदि बुंगोन नामा माने मोनसे गंसे हटेलाव आरोना आङो खामानि मावो संनाय खावनाय रायजो राजाखौ सिबिनाय मान बावनाय आरोखि संनाय खावनाय बिदि खामानि मावो उफाय गैया नङा होमबा लाइफआवहाय जोङो गोदो बिमा बिफाया फरायनोलाय होदोंमोन जोंबो गोसो होना फरायदोंमोन नाथाय जोंनि थांखिया बेलेगसोमोन जोंनि साननाय हनाय मेलेमा बेलेगमोन फरायनानै साख्रि बाख्रि लानायनि जेबो थांखि गैयामोन दा बेफोरबायदि थाखायनो हनै बेफोरबायदि जाहैबाय आरोखि दाबो हेन्डसोम नुखायो आदा नोंखौ बोरायबायलै जाला बोरायबाय ओमफ्राय इन्डिया आइ एम रमान कैथलिक फ्रम साउथ इन्डिया आइ एम शेयरिं भइस टु मेरी फ्रम नॉर्थ ईस्ट अच्छा बहुत अच्छा है मे बी अभी मुझे इतना इंग्लिश नहीं आता है मैं हिंदी में बोल रहा हूँ आपको मैं अभी कर्नाटका बेंगलोर पे है
ये क्या बोलता है ये कोरमांगला कोरमांगलाफोर हूँ मैं अभी बेसे गोबाव थाया नों ब्रादार बड'लेण्ड आर्मियाव बाप 2000 माबानिफ्रायनो दं आङो सामथिं 2000 भुटानाव एटेक जायाखैमोनलै होमबानो आङो बिथांमोननि जोंहा माखासे गिदिर गोलाव सारमोननि एकदम माबामोन आं बायदिसिना रोगालाबायना होबाय थायोमोन स्कुलाव थांनाय फाजेनो मालाबा रिसार्च मालाबा जुथा मालाबा मुजा मालाबा मुलि टेब्लेट बुथुम होफैग्रामोन आङो 2004-05 निफ्रायनो 2003 नि बेसेबांबा मायथाइयाव भुटान एटेक जादोंलै भुटानावहाय जिथुनाखि बै माबा जानाया जोंनि जांलाबफोरनि केम्पखौहाय भुटान आर्मिफ्रा माबानायालै सावग्लुंजोबनाया गावख्रुजोबनाया बे समनिफ्रायनो आङो बिसोरजोंहाय बायदिसिना रोगाफाना होग्रामोन आरोखि बिसोरनो मोजां दे आदा बिदिनो भिडिअ खालामबाय था औ ब्रादार गोजोननाय थाबाय SP लभ FF आयु नामा बरियालै नोंना अनसुलि बसुमतारी आदाया बहानि आं सनितपुर क्या बोलता है दिकेजुलिनि India I am also Bangalore I am single unmarried and searching for marriage notice ढूंढते रहो भाई ढूंढते रहो मिल जाएगा कोई ना कोई है कि नहीं नसीब में किस्मत में मतलब भगवान ने जिसको दिया उसी को मिल जाएगा है कि नहीं ढूंढते रहो भाई टेंशन लेने का नहीं देने का आदाया मालाय खानायखौबो आर्मिनि बायदि सिनथारो औलै नै आर्मि बायदि लाथारखायो आङो बड'लेण्ड आर्मिनि इन्टारेस्ट मोनखायो इन्डियान आर्मियाव बारा इन्टारेस्ट गैखाया बड'लेण्ड आर्मिसोखामोन नालाय है आदा बयनिबो सोंनायनि फिननायखौ होनाय थाखाय थेंक इउ आदा प्रानिता ब्रह्मा वेलकाम ब्रादार वेलकाम थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय आंबो दिकेजुलिनिफ्राय आदा आदसा आं बाटासपुरनि बाटासपुर मना सेन्टार थारायबारि होनो गामिनि नामखौहाय नोंसिनालाय मा गामि ओरै फैब्रा भिडिअ नङाब्रा भिडिअ नङालै ओरै फै अजाराबलै हा आंबो बाटासि मिलियनाव फरायनाय आदा आदसा मिलियनाव फरायनाय आं मिलियनाव फरायनाय नङालाय ओमफ्राय आबै पुर्निमा हाइ स्कुलावसो फरायनाय आङो दासो जोंहा बेयाव बाटासपुराव आरोना न'आ ओमफ्रायहाय सिगाङावथ' माबायावसोमोन एकदम सोरगोफुरि सेराव जालां होननायावमोन जालांनिफ्राय जोङो माबायाव एमइ हाइ स्कुलाव फरायोबा माबायाव फरायोमोन आबै पुर्निमा हाइ स्कुलावहाय थांलाय फैलाय साइकेलजों फैयोमोन ओमफ्राय बिदिनो बेयावनो बिराद खामानि मावोमोन जोङो मालाबा बाटासि फैयो मुलि बायदिसिना लाङो एकदम बायदिसिना रोगा होबाय थायोमोन आरोखि बिराद मोजां मोनोमोन नैबावनो आंनि फरायनाय थांखिया जोबथेदों आरो माने सुंथाबथ' जाहैदों आरोखि बर' मिडियामाव फरायनाय जाम्बा जाहैबाय आरोखि नाथाय थांखिया मानसिनाव जोंना फरायनायनि थांखियानो गैया होननाय जाहैखादों आरोखि फरायनाय थांखिया गैयिनि थाखायनो जों बेफोरबायदि जाबाय दिनैनि दिनाव फरायनांगौ मानसिया थांखि थानांगौ फरायनायजोंल' जेबो जाया बेबायदि आरोखि प्रानिता ब्रह्म
जोंना गसाइगाव औ आं थांगासिनो गसाइगावबो थांगोन ओरैजाय एकदम अबेबा खैला मैलानि बिराद लोगोफोर दं इउटुबारफोर बयनावबो हाबहैजोबगोन अफ्रिमोननाव थांगोन थाख्लाय सारमोननाव थांगोन ओरैजाय मिनिया मोननाव थांगोन बि बसुमतारी मोननाव थांगोन देरहासार इस्लारि मोननाव थांगोन एनिथिं एम जे ब्रादारनि न' गोदानाव आलासि जाहैगोन बिराद थांनांगौ दं नोंसोर लागोथिं क'क्राझारनो माबा माबिनो अनसुलि बसुमतारी आं 9निफ्राय आबैयाव फरायदों आदा आदसा आबैयाव होमबालाय आं फरायनायाव गोदो जोंना बेलेगमोन स्कुला दा बेलेग जाथारबाय साइस गैया बाइस गैया बोरैबा थेफाफासो जालांबाय बेसे फरायनाय मोन आदा आं जेने थेने क्लास 10 6 माहिलाखौ एगजाम लिरबाय 12 माहिला लिरहांहांआवनो खारदों आङो ओइ बेनि नामा अजा दाब्ले रायजोफोर बिराद देन्जार बै नोंसोरनि गुलाबफ्रा बिराद देन्जार बिनि नामा अजा दाब्ले नामानो गाजर खोन्थाखाबाय आं नङा होमबा बेसे फरायनाय जोंना मेदामा फन हरदोंमोन फनाबो गंसेल' जानानै दङ बर्थमान मालानि दिनाव आइफन लानो हागोन थांखि बे मोनसे आंनि मोनसे सिमां आइ एम गार्ल आर इउ सिंगेल अर मेरिड I am married, brother. Not single. I am. I am not single. I am married. How many Northeast Roman Catholic are in Bangalore? I don't know, brother. बेंगलोर पे कितना नोटिस का है मुझे नहीं पता और कितना आदमी लोग है मुझे भी नहीं पता जस्ट हम लोग सिर्फ लड़का लोग है समथिंग 90 100 प्लस लड़का लोग है पूरा कोरमांगला पे हूँ इंडिया मैं ब्रदर नहीं सिस्टर यू आई वांट सिंगल बॉय टू मेरी मैं क्या कर सकता हूँ यार नाइट लोगोफोर बेबायदिबा दोननोसै खोमालै ने गासिखौबो गुड नाइट होनोसै आं एसे टाइम जाबाय नालाय 8था जाबाय नै ओमफ्राय दा डिउटियाव हाबफिननांगौ जानानै फैलायबाय बेफोरबायदि गाज्रि मोननाङा लोगोफोर मालाबा जमायै लोगो मोनलायगोनलाय नङा होमबा गोबावजों खनसे लाइभ फैखायो आं फैनायालाय कन्टिनिउ फैनो सम मोना आरोखि मानजित बसुमतारी वेलकाम हाय हेलौ दासो सम मोनदों नोङो फैनो आंनो थांहां दोनहां जाखाबाय गाज्रि मोननाङा मालाबा समान जमायै लोगो मोनलायगोन आरोखि ना दायो टाइम जालायबाय नै आंहा साख्रिया गाजर दे ब्रादार गोजोननाय थाबाय गुड नाइट सेम टू यू ऑल ऑफ यू तुम्हारा पीछे था उस लड़का सिंगल है अरे यार मुझे ये सब डोंट नो यार बायश्री दैमारी हाय मानजित बसुमतारी अके नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन बायश्रीयाबो एकदम दासो सफैबाय आं थांनो ओंखारबाय नै साख्रि दं नालाय साख्रियाव दायो जइन जाथारनांगौ गाज्रि मोननाङा दे मालाबा ज' लोगो मोनलायगोन थेंक इउ स' माच फर वाचिं आरो गासिबो गोसो गोरबोनिफ्राय लेट जाबाय आंहा अके मालाबा लोगो मोनलायगोनलै आरो भिडिअ होबाय थाग्राखा इउटुबार हिसाबै भिडिअ होबाय थाखायो नङा होमबा लोगो मोनखागोन बाय बाय कन्टिनिउ थाबाय था आंनि भिडिअखौ एकदम जावसिलाजोंनो शेयार खालामना हो बाय बाय अल गासिखौबो